जालायथारनांगौ दे ओंखारबो फेरेंगा ओंखारबोलै आरामसे गेलेगोन सोर देरहायो नायनि बबे बहाबा दं बे दिनै फेरेंगाया बबाव थानो बेलाय बहाबा फिसा फिसा मिटिं खालामखोमागोन बे जाम्बा बबेनि सिमा थां नोंनि सिमा जेननानै फोद्दा थांनानै फैगोन नोङो जेबो खामानि गैया जायगा नागिरदों साला जेननानै दाना बेहायथ' जेनखाबाय देरहाखाला नालाय जायगा नागिरगासिनो दं नो बबेबा निसिमा बबेबा बावखुंग्रि बबेबा सालाकाथि थां नोङो बेवहाय बाव नोंखौ फेजेनगोन बेवहायथ' एकदम गासोमथारनांगौ बेखौ बाय गासोमथारनांगौ बेखौ मानि बेलाय बबेनि एथ' दादागिरि बियो बिराद दादागिरि ना बाब जायखिजाया देरहाखागोन मावनायाव मावखागोन खामानिफोरखौ मोजां मावनानै ला फैखागोन लामा दालां बानायनायनि फैसा फैगोन स्कुल कलेज बानायनायनि फैसा फैगोन आरो जोंथ' बुंखाबाय आरो आमी কৈছো जे गरिब সকলৰ